गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौरां दङ हारिमु मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जुगा फिल्म प्रडाक्शनजों खुंजानो लानाय डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1 आव बिटिआरजों लोगोसे आसामनि उन्दै उन्दै लाइमोन मोसागिरि आरो गासै थाखोनि सुबुंफोरा बाहागो लानो हागोन। बेनि उरिष्यनि टाउनआ फैगौ 15 जुलाइनिफ्राय 2 आगस्तसिम जागोन। रेजिस्टार खालामनो थाखाय 7637814897 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। चिरांनि दैबानाजों खहा जाजानाय ओनसोलाव थांदों आसामनि गिबि मन्थ्रिया। सिडली बिधान सभा बियाबनि लावख्रिगुरियाव थांनानै ओनसोलखौ नायगिदिंहैयो आरो रिलिफ केम्पआव थानाय सुबुंफोरजोंबो रायलायो। गिबि मन्थ्रिया आइ दैसाजों लोगोसे गुबुन दैसाफोरनि हा खुरखानायखौ फोजोबस्रांगोन होनना सुबुंफोरनो फोरमायो। खाथिनि भुटाननि ओनसोलनि रैखाथिनि थाखाय 5 किल'मिटारनि बान्दो बानायनायनि फारसे सानदों होन्नाबो फोरमायो। लोगोसे हा खुरखानायनि नखरफोरनो स्पेसियेल बेबस्था खालामगोन होन्नाबो बुङो। क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटप'स्टनि सिङाव थानाय प्रधानपुराव जरासे मोजां मोनलायनाय सेंग्रा सिख्लाया फांसे बिफांनि दालायाव गोदोनायाव दौलेंलायनानै जिउ फोजोबना लानाय मोनसे फट'आ ससियेल मिडियायाव गोसारदों। बे जाथायनि सायाव पुलिस बिफाना नायबिजिरगासिनो दङ। मा जाहोननि थाखाय जरासे बर' लाइमोना गावसोरखौ दौलें लगायना बुथारदों दासिमाव जेबो रोखा मिथिना मोननाय जाथ'वाखै। रायजोआव पिंक स्वियान फुलनि गिथावना महर। बे खनसेयाव दरं जिल्लायाव गोबां अमाफोर थैदों। दरंनि फाद्राघाट, खमारापारा आरो गटियापारायाव अमानि देहायाव स्वियान फुल मोन्दों। दैबानानि उनाव जिल्लायाव अमानि देहायाव बे बेरामखौ मोननायनि उनावनो थियारि जादों दरं जिल्ला प्रशासना। मंगलदैनि खाथिनि खमारापारायाव स्वियान फुलनि गोसारनायाव प्रशासना सानसेयावनो 150 अमाफोरखौ बुथारदों आरो फबदों। दायो बे जाथायनि थाखाय गोबां साननो गोनां जादों अमा फिसिग्राफोरा। गुबुन फारसे अमानि देहायाव मोन्दोंब्लाबो सुबुंफोरखौ जेबो साननो गोनां गैया होनना बुंदों प्रशासना। दासिम भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।